Hey everyone, good morning. दिनै बेसेबांबा गोबावनि उनाव ब्लग लाबोफिनबाय लोगोफोर माने आं टाइमखौनो मोनाखैमोन ब्लग खालामनो थाखाय ओमफ्राय एग्जामबो सोलिबाय थादोंमोन थ' थांसै हाबलांसै ओमफ्राय बिनि उनाव न'आव थाङैयाबो बेसेबांबा गोबाव जाबायमोन ओमफ्राय न'आव थांसै मागोबो सि जोम लांनांगौ माखासे आरो नै मा होनो फुजानि एसे खरस लाबाय धुप धुना ओमफ्राय बेखौनो होनोसै प्रसाद लांथ'ला दिनैहाय ओमफ्राय दिनैहाय माने खालिबो नङा आरोना बिराद बिहिर जादों उनाव सिङाव हाबनानै दसेनो समबारबाथाय जा बिहिर जायो फुजाखौ होखांबायमोन नै गाइसमोन ओमफ्राय आङो न'आव थांनोसै Vlog pada hari ini. Dulu kan aja. Oh, Ayo. Kita mau ke dekat sini. Dulu sama ke di kami dekati, dah na? oh ya. Apa nih sih? Ayo jadi. Neno. Okay. Subscriber mendeng nih ha. Ya tur. High school pore, 9 pore na? 10 pore. Ayo. এই যে হয় না আমি হোয়াটসঅ্যাপে দিয়ে দিই ও হয় লি 네 바이바이 아 출발 cute hello guys Shin ayo malah लाबोदों ayo ओमफ्राय नै आंहा फैग्रा माबा गायहैनोसै हमनांबाय गाइसमोन आखाया गान मा जागौमोन आंलाय अनना देखां सिनायाहाय आबैया देखांनायनिफ्राय देखांजोब्बाय ओमफ्राय रिंखिया सैमा मावनायाव अमा गारलानो नागिरबाय अमा मावनायाव सैमा गारलानो नागिरदों ना मामोनलाय अमाया सिबाय हालेवगासिनो दं दुब्लियाव माइ गायनो अमाया मावबाय सिबाय दुखुजों माजों सैमाया खामानि जाबाय अमाया जुदा गोरा साबुसलि रिंखि ओमफ्राय मेंनायजों मानायजों दुखुजों अमाया गाबबाय थाबाय ओमफ्राय रिंखिया दा मा जाखो सैमा आबैया अमानो आं बेखौ देखायसै मेथाइया लाबो बेवखाद' माबायाबो अफाय मेथाइयालाय गाबोन लेंहरफिन अब्ला भिडिअखौ बावनो दोनथ'सै लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक शेयार कमेन्ट मावनो नाङा थेंक इउ फर वाचिं